खुलुमबाय लोगोफोर नै मोनफैलायबाय गोदान भिडिअ लानानै ओमफ्राय जों दा थांगासिनो भट होनो मा होनाय जायो मिन्थिया थांबासो मिथिसिगोन फुङाव ओंखारो बेरना दुगैयाखैबो सिखारदो मोखां सुदार ओंखारबोदों भट होनो बे जाहैबाय जोंहा आगोल सना नाय बुं माबा मोनसे बुङोबा जोंनि गामिनि दुब्लिखौ नायनोबा र' देखायगासिनो बेनो जाहैबाय जोंहानि न' खाथिनि दुब्लि माइ गायग्रा फोथार ना मा होनो बर'आव नै बेफोराव माइ गायो जोंहा गाया गुबुनासो गायो बुंफ्लांदो आङो ओमफ्राय बैयावहा जोगोनार गायदो जोंना रङालाव होनो जोगोनार होना ओमफ्राय बै नै माइ गायबाय दं मेंबायलै ससे लामा थाबायनायावनो आरो दंखौसो नै आरो नै गोजानाव एफा गोजान थाबायनांगौ दंखौसो बालनि होबा मोनखाया जेबो होजाया ना रेसन कार्ड दङ ना अरुनदया मोनो ना मा होनो कम्बल मोनो ना मुस्रि मोनो आरो मा ना खुन्दुंसो मोनो जेबो मोनफेराखै आं ओंखायनो आं रेजेक्ट खालामना गारबोगोन रेजेक्ट खालामनो हायाबा मा होगोन आरो दा थांबासो मिथिगोन इखो दा खोन्थागोन साला होआबो जेबो मोनखाया ना खेथि बिभागनिसो माबा मोनसे मोनो ना माइरंसो मोनजायो ना आथासो मोनजायो ना न'सो मोनो जेबो होखाया लाब गैया होनानैबो दरखार लागानाय होगोन आं गोरिया बांगालफोरनावनो दे होनबा नायलांदो दे दासो मोसौ लाबोदों मालाय मोसौ लाबोदों जोंनिया भट होनो फैदो र' मिसन गार'बारि थायदों नामा खावना लांगोन दा फैनाय टाइमाव खावना लांगोन हनै होरो थायदों नामा हाय गैला हनै आइ प्लास्टिक मना लाबोनांगौमोन गोदोर दा खासे खाना ट्रुक सोना लानो हागौमोन हनै आयै रावबो गैखाया बाल फुङाव दा खाना लांगोन र' मोनसे खागोन आं खावगोन र' गाराबा माइनावसो थानांगौमोन लोगो सिगावा बिलाय फुनानै लांजोबगौमोन देन्जारसो गारखानाय नङामोन नै दा खावफैगोन नै मोजां मानि गार'बारिया खावनो लागि जोंनि थाखाय आरो ओमफ्राय बिथिं साहा बागान मोनफैसिगोन बे ना दै थांग्रा दंग'सो ना गुरग्रा ओमफ्राय दा इखौ दै राननायखाय लामा खालामना दोनदों मानसिफोरा हनैया नै बुगदलनि बागान अरां थुरिबारिनि बागान थुरिबारिथ' नंला बुगदल बे जाबाय गार' बागान दा बेखौ खावगोन जों मोनफैबाय बेलेग जाबाय माथो इयो मालुदो दखाना हा सोरनिया एसां फुङावनो मानसि जादों एसां फुङावनो बापरे आं सानदोंमोन आंसो सिखारदों गारि एसां मानसि सिखारो बुरथि जाबाय माबाग्राफोरा ओमफ्राय नै भट होखांनानै जोङो फिथा लावदुम लाबाय न'आव जाहैनो दखानाव बेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों।